बिपिएफ दोलो फैनायावथ' आइ आफाफ्रानो बिथांमोना रिप्लाइखौ होबाय जे बिपिएफनि प्रधान हाग्रामा महिलारिया फैनानै जि मिटिं खालामदों, बेवहाय रायजो राजाफ्रा बारा नुजाथियाखै। प्रस्नबो खालामदों जे नोंथाङा जेब्ला पावाराव दंमोन, 15 बोसोर सासन खालामबाय, बे समावहाय नोंथाङा मा मावदों सनितपुरनि थाखाय? बे प्रस्न जादों, बेनि उत्तर गैया। बिथाङा दिनै फैनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बुंदों, जों एबार सरकाराव फैयोब्ला सनितपुरखौ बड'लेण्डआव हाबनायनि थाखाय खामानि मावगोन, रायजोनि थाखाय गोबां मावगोन होनना बुंदों। बेथ' गावनो उल्था पाल्था खोथाखौ बुंनानै लायो। थांनाय बाराव बे बुंबाय मा, सनितपुरा मालाबाबो हाबा आरो बिटिआर माने एकर्डआ मोजां नङा। दिनै फैनानै आरोबाव हो, भटनि थाखाय दिनै हाग्रामा महिलाया सनितपुराव फैनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव भट बिफैदों। गथिखे हाग्रामा महिलाया दिनै भगबाननि सायाव निर्भर, बेहा रायजो राजानि सायाव फोथायनाय गैया। बेखायनो दिनै बे भगबाननि सायाव निर्भर खालामनानै केम्पेइन खालामगासिनो दङ। आरो भगबानाथ' जाय मोजां मावो बेखौसो अनो। गथिखे बिथाङा 15 बोसोराव जेरैबायदि सासन खालामलांबाय, बेखौ भगबानाबो बिजिरदों, जायनि थाखाय बिथाङा 2020 मायथाइयाव सरकार दानो हायाखै, 17था मोननाबो दानो हायाखै। गथिखे बेखौ दिनै भगबानाबो बिसार खालामदों आरो आइ आफा रायजो राजाफ्राबो दिनै बिसार खालामदों। 2025 मायथाइनि एबार बिटिसि बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हान्जाया हारसिंनो सरकार दागोन आरो जों बयबो जाथि जनगस्थिखौ लानानै मोनसे गोजोन बिटिआर, जौगासार बिटिआर जोङो दागोन आरो बयखौबो अनलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि जे थासारि बेखौ जोङो मोजाङै लांगोन। आरो सोलोंथाइ बिथिङाव, हारिमु बिथिङाव, जोङो जे आबाद बिथिङाव, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होनायनि बिथिङाव, खामानि मावनानै जानांगौनि बिथिङाव, स्किल डेभेलपनि बाथ्रा जों दिनै बुंबाय थादों। गासिबो बिथिङाव जोङो मोजाङै जोङो मोनसे पलिसि डिसिसन लानानै जोंनि सरकारखौ जों सालायलांगोन आरो बेखौ मावफुंनो हायो जोंनि प्रमद बर' बिथाङा। आरो गोबां गामिफोर हाबबावो दङ। बेथ' नंखागौआनो। सनितपुराव माखासे गामि दंबावो जायफ्रा बिथोराव दङ। जायफ्रा बिथोराव दङ, बे गामिफ्रा एसे हाबबावनांगौ दङ। बेखौ सावरायगासिनो दङ। आरो बे हाबाफारियाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मावबाय थादों, जोंनि सरकारनिफ्रायबो जों मावबाय थादों। गथिखे बेखौ नेक्स्ट सरकार फैनाय लोगो लोगोनो बे हाबाफारिखौ जों मावफुंसारगोन। आरो जोंहा फोथायनाय दङ, जिहेथु अलरेडि 60था गामिया हाबबाय दिनै आरो भट होनो थाखाय मोनसे अधिकारबो होबाय, गथिखे माखासेयाबो जाफुंसारगोन। आरो भारत सरकार, आसाम सरकारा मदद होबाय थादों। गुबैयै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे हाबाफारियाव मोजाङैनो जोंखौ मदद होदों। भारतनि सरकाराबो दिनै गाहाय मन्थ्रियानो जा, न'खर मन्थ्रियानो जा, मोजाङै जोंखौ जोथोन लाबाय थादों। गथिखे जोंहा फोथायनाय दं, बे हाबाफारियावबो जोङो जाफुंसार जागोन आरो जों देरहासार जागोन। सार, बेनि बेलायाव जों नुनो मोनदों जे माखासे हाफोरा दासिमबो जिपिएक्स जायाखै, अवेल एरिया थालांनाय दं। बे अवेल एरिया थालांनाय जिफोर हा, बेखौ माबायदि जिपिएक्स खालामनाय जागोन आरो नोंथाङा रायजो सभानि सासे एमपि हिसाबै मा फोरमायनो सानदों? दा बेवहाय जोंनि आसामाव बा भारतावनो गोबां माखासे आयेनफोर दङ। हाग्रा बेंनायनिबो आयेन दङ, जिब जुनारखौ बेंनायनिबो आयेन दङ, मानसिनि थाखाय आयेन दङ। गथिखे बे आयेनफोरखौ बाद होनानै रावबो सोलिनो हाया। बे जाबाय संबिधानिक बेबस्था। थ' गथिखे जोंनि बे सनितपुरावबो माखासे एरिया वाइल्ड लाइफ सेंसुरियाव गोग्लैयो, माखासेया फरेस्ट रिजार्भआव गोग्लैयो, माखासे एरियायाव जोङो थाबाय। बे गासै बाथ्राफोरखौ मोजाङै सालिजारि खालामनानै मावनांगौनि थाखायनो जों माखासे खामानिखौ एसे लासै थांनांगौ जादों। खिन्थु जोङो खुनु आयेनखौ सौदावालासिनो जाहाथे जोंनि बेवहाय थानाय रायजो राजाफ्रा बयबो हाखौ मोननो हायो आरो संसारखौ जाहाथे जानो हायो, बेनि थाखायसो जों सिन्थाखौ खालामदों। आरो बेनि थाखाय जोङो भारत सरकारखौ माबोरै जोङो सावरायनांगौ, आसाम सरकारजों बोरै सावरायनांगौ, बिनि जों हाबाफारिखौ जों लाबाय थादों। गथिखे फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंनि सरकार फैखांनायनि उनावनो बे गासैबो हाबाफारिखौ जोङो बोरै बोरै जों जिअ टेग खालामनो, बबे ओनसोलखौ वाइल्ड लाइफआव दोननो, बबेखौ जोङो रिजार्भ खालामनो, बे गासै बाथ्राफोरखौ लानानै जों सावरायनानै जों थिग खालामनाय जागोन। 125 एमेन्डमेन्ट बिलनि सोमोन्दै। नंगौ, बियो जोंनि 2020 मायथाइनि जोंनि बिटिआर जि एकर्ड, बे एकर्डआव 125 जि मोनसे कनस्टिटिउसन एमेन्डमेन्टनि बाथ्रा दंमोन, बेयो खोब गोनांथार जोंनि थाखाय। आरो बेखौ मावफुंनो थाखाय भारत सरकारा अलरेडि खामानि मावबाय, फ्राय मोनसे फ्रेमाव फैजोब्बाय। एबारनि मनसुन सेसनाव लाबोनायनि खोथामोन, खिन्थु माखासे सिक्स सिडुल एरिया दं। जोंनि नर्थ इस्टआव गासै 10थासो सिक्स सिडुल काउन्सिल दङ। बे काउन्सिलफोरखौ जयैनो लाबोनो नाजानायाव माखासे काउन्सिलजों सावरायलायबाय थानायाव एसे देरि जादों। गथिखे बिथांमोना जोंनो खोथा होदों जे एबाराव जों लाबोथ'नो हानाय नङा, नेक्स्ट सेसन जि फैगोन बेवहाय जोङो खालामनाय जागोन होनना बिथांमोना बुंदों। गथिखे जोंहा फोथायनाय दङ, जिहेथु एकर्डखौ भारत सरकारा मदद होदों, जोंनि आइ आफा रायजोफोरखौ अनदों, गथिखे बे गासैबो एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायाव। भारत सरकारा मावबाय थागोन। आरो आथिखालाव बुंनो थाङोबा 80 जौखोन्दोआनो, एकर्डनि 80 जौखोन्दोआनो माने मावफुंजाबाय। बाखि मोनफा मोननै दङ, बेबो मावफुंजागोन।